पे आए हुए इसी के लिए ये हमारा काउंटिंग थैंक यू हमारा जो ईवीएम मशीन है हम लोग नहीं पूछेंगे बीजेपी क्यों उछल रहा है बीजेपी तो 4 मे खालि जोंनि आसामजों लोगोसे वेस्ट बेंगलावबो आसाम एसेम्बलि इलेक्शननि जितु रिजाल्ट होनो थांगासिनो नाथाय नोंथांमोना बयबो मिथिखादों नुखादों जानांगौ नैबे समाव माखासे आपडेट लानानै फैलायबाय जितु वेस्ट बेंगलाव इलेक्शन रिजाल्टनि सिगांनो ओरैबायदि गाज्रि माखासे थासारि सोमजिगासिनो EVM बक्सखौ सोलाय सोल' खालामनाय EVM बक्स दोननाय जायगायाव मानसिफोर हाबहैनानै EVM बक्सखौ खावनो नागिरनाय बेफोरबायदि थासारिया सोमजिगासिनो दिनै जागासिनो दङ दा बिनि माखासे आपडेट लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम 4 मे इलेक्शन रिजाल्टनि सिगांनो वेस्ट बेंगलाव ओरैबायदि गाज्रि थासारि सोमजिगासिनो दङ सीसी केमेरा भिडिअ फुटेजखौ मोनसे भाइराल जानाय बे भिडिअ फुटेज भाइराल जानायखौ लानानै टीएमसीनि माखासे सापर्टार दैदेनगिरिफ्रा ओरैबायदि नारा नाथा जायफोरा रैखाथि बिफानफोरजों जुजिदों आरो आन्दोलन खालामदों ओरैबायदि दावराव खालामगासिनो दङ जिहेतु सीसीटीवी केमेरा फुटेजनि गेजेरजों नुजादों जे मोनसे EVM बक्स दोननाय खथायाव जे माखासे अफिसारफ्रा हाबनानै EVM बक्सखौ सोलाय सोल' खालामनो नागिरदों बेहाय बीजेपीनि चाल होननानै जे टीएमसीनि माखासे सापर्टारफ्रा आरो टीएमसीनि आफादगिरि आरो वेस्ट बेंगलनि एक्स सीएम ममता बेनार्जी जाय तृणमूल कंग्रेसनि बिथाङा नैबे बाथ्राखौ अजद दैखांदों आरो हरनि गेजेरावनो थांनानै बिथाङा सल' लाहैदों आरो मा फोरमायदों नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो आरो माबायदि नारा नाथा दाङाबाजि जादों नोंथांमोनाबो नैबे भिडिअ क्लिपखौ नायग्रो এরা কোথায় লিগে চলে গেল এদের কি দায়িত্ব কতগুলো আছে বল আরে খালিয়ে कैमरा चालू है सही है किसको मैंने बोला हमने इधर हम इसी पे आए हुए इसी के लिए ये हमारा काउंटिंग थैंक यू हमारा जो EVM मशीन है इधर में स्टोर रूम है तो आप लोगों को जानकारी है कि नेताजी इंडोर में सीसीटीवी पे हम पाया गया और बहुत सारे जगह में कि उधर में मैनिपुलेशन हो रहा है और बाहर का आदमी आके वो खुल रहा है देख रहा है पोस्टल बैलेट को इधर उधर कर रहा है वो देखने का बाद मैंने जब सीसीटीवी मैंने जब देखा टीवी में तो मैंने सोचा मैं भी तो देख के आऊँ तो पहले तो सेंट्रल फोर्सेस मेरे को एंटर ही करने नहीं देते थे भाजपा का चोरी पकड़ा गया इसीलिए वो जल रहा है उसका चोरी पकड़ा गया है हम लोग कह रहे हैं कि कैमरा में दिखा कि कुछ लोग स्ट्रांग रूम के अंदर हैं हम लोग नहीं पूछेंगे बीजेपी क्यों उछल रहा है बीजेपी नोंथांमोना बुजिबाय नुबाय बेवहाय ओरैबायदि थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रि सानफ्रामबो जागासिनो दङ इलेक्शननि समनिफ्रायनो जेब्लानिफ्राय इलेक्शन जादों बै समनिफ्रायनो दिनैसिम इलेक्शन जोबखांनायनि उनाव रिजाल्टआनो जाथामसै बे रिजाल्ट जानोसैयावबो वेस्ट बेंगलाव ओरैबायदि गाज्रि थासारि सोमजिगासिनो दङ नाथाय बेफोरबायदि थासारिखौ जोंनि आसामाव इसेबां नुनो मोनाखै एसे शान्तियै दङ थेवब्लाबो सिंजों सिं मा जालांगोन बेखौ जों मोनथिया नाथाय जितु बीजेपी पार्टिया वेस्ट बेंगलाव गभर्नमेन्ट दानो थाखाय ओरैबायदि माखासे चाल खालामगासिनो दङ EVM बक्सखौ मलबा मायावबा दैथायहरनाय अट'जों लांनाय हमजानाय दा बेफोरबायदि जागासिनो दङ थ' बेवहाय ममता बेनार्जी बिथाङा ओरैबायदि सोंखारिदों ओरैबायदि जायफ्रा टीएमसीनि दैदेनगिरिफोर बा टीएमसीनि सापर्टारफोर
वर्कार्सफोर बिथांमोना धरना खालामगासिनो दङ बिजेपिनि एगेन्स्टआव स' बिजेपिया माखासे अफिसारखौ बायजोब्बाय नामा बिजेपिया माखासे इलेक्सन कमिशनार्सनो फैसा होदों नामा दा बेफोरबायदि माने माखासे अजद दिखांगासिनो जायनि जाहोनाव मोनसे CCTV केमेरानि भिडिअ फुटेजआ भाइराल जानाय लोगो लोगो नैबे गाज्रिसिन थासारिया सोमजिनो गोनां जादों जिहेथु EVM बक्स दोननाय जायगाया क्ल'ज जाखांनायनि उनाव बन्द जाखांनायनि उनाव बेवहाय माखासे अफिसारफोरा थांनानै उगुल थुगुल खालामहैदों EVM बक्सखौ माने सोलाय सोल' खालामनो नागिरदों बेफोरबायदिखौ नुनानै ममता बेनार्जीया खोथा बुंदों आरो दाङाबाजिया ओरैबायदि सोमजिदों दा बेवहाय जोङो मिथिनो मोन्दों जे BJP पार्टिया वेस्ट बेंगलाव गभर्नमेन्ट दानो थाखाय ओरैबायदि चाल खालामदों जानो हागौ दा नारा नाथा जुजिदों जानो हागौ दा बेफोरबायदि थासारिया जोंनि हयथ' आसामावबो ज' 4 मेआव जानो थांगासिनो रिजाल्ट बे रिजाल्टनि सिगाङावनो जोंनि आसामाव BJP गभर्नमेन्ट दंमोन हिसाबै BJP गभर्नमेन्टआ गोबांथार माखासे चाल खालामदों जानो हागौ बा गोबांथार अफिसारफोरखौबो बायनानै लादों जानो हागौ दा बेफोरबायदि थासारिया जानो हागौ थ' बेखौ माने सियरलि बुंनो हाया डाइरेक्टलि बुंनो हाया दा बेफोरबायदि सिंजों सिं जायो जों बेखौ माने फोथायनो हायो जे सिंजों सिं अफिसारफोरखौ बा इलेक्सन कमिशनारफोरखौनो बा बेफोरबायदि माने माखासे अफिसारफोरखौनो बायनो हायो पुलिस SP DSP फोरखौनो रांजों बायखुमानानै देरहाहोनो हायो दा बेफोरबायदिखौ जों फोथायनो हायो जिहेतु वेस्ट बेंगलाव दा थासारिया सोमजिबाय थादों सानफ्रोमबो दिने दा बेवहायनो जों मिथियो सोरबा देरहानांगौआ देरहाया सोरबा देरहानांगौआ देरहायो माने थाखा गारनाय जायफ्रा थाखा गारनो हायो बेनो देरहायो दा बेफोरबायदि थासारिखौ जों मिथिनो मोन्दों आरो दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बेवहाय मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमायदो